हेलो एवरीवन खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनै आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फरायहरनाय थाबाय। दा नै बोथोरा जोबोद मोजां, एकदम अखा हाहां बार खोलो खोलो, बेखायनो आं दिनै ब्लग लाबोनो सानबाय। ब्लगानो जाहैबाय बिबारनि ब्लग। दा नै जोङो बिमा फिसा सफैफिनबाय स्कुलनिफ्राय ना मामि? मेंबाय थाबायनानै? मेङाखै? दा आं नोंथांमोननो आंनि बिबारखौ एसे खिथानोसै देलाय। बिनिफ्रायनो खिन्थाब्रा। नै बे जोंना पार्बती फुल। दे खिथादो दे। पार्बती फुल। नै आंना पार्बती फुला जि मोजां बारदों। नै बिराद मोजां बारदोंना, नायबाबो नायख' हालाया। बिबारखौ नायोब्लानो दुखु दाहा स्रां जोबथारो लोगोफोराहा। नै बारफुदों आरो बारफुदों ना। गिर गया हेली। उठजा उठ। नै लेथ्रा जाबाय एकदम बेसा गोग्लैबायहाय मा अन्थाव बाथावनो ना। थांदो थां मामा दोनहैग्रोदो बेगखौ थांमा। दोनहैग्रोदो। बेयो जाहैबाय गलाप फुल। नै डिसकालार जाबाय, जि अन्थाव बाथाव बारो बेबो अना खानानो। मा एसे मोजां, बेफोरखौनो मेम'रि हिसाबै लाखिनो सानबाय आरो आं ना। दिनैनि ब्लगाव जेबो कन्टेन्ट गैयाब्लाबो नै बिबारनि ब्लगखौ लाबोबाय, जाहाथे आं उनाव नायफिननो हायो गोसोखांब्ला ना। बे हिसाबैनो जोथोन लानानै जुदि बेबायदि बिबार बारनाय नुयोब्ला जोबोद मोजां मोनो। लोगोफोर नोंसोरबो टाइम पास खालामनोब्ला माने बेफोरबायदि फुल गायनानै ला। टाइम पास जागोन, बेखार थानो नाङा। समजों लोगोसे नै बिबारबो मोनो नै। बिबारा बारग्लांबाय आय' समायसारबाय, दुखु दाहा आय' बावगारजोब्बाय। आइदै हामा बेबायदि आरो बिदि जायो सोरबा। आंहा गोलैनोसैसोमोन ना। र' मामि र'। लोगोफोर नोंथांमोनहाबो बिबारखौ गायनानै ला। नै बिबार बारनाय समाव जि समायना रमायना गोजा गुफुर गोमो आयौ बायदि गाबनि बिबारजों नै बेसे समायसारो। न' गाज्रिबालाय मा जानो? न' गाज्रिबालाय मा जानो? बिबारखौ नांगौ। मानो होनब्ला खायसे सानो लोगोफोर न' मोजां लुब्ला बिबार गायगोन साजायगोन, नाथाय बे नङा। मानो होनब्ला न' बोरायबालाय मा जानो, बिबारजों समायोना। ओंखायनो बिबारखौ गायनांगौ। नुबाय अन्थाव बाथाव भगबान सोरजिनाय बेबायदि मोनसे डिजाइननिफ्रायनो नै बायदि बायदि गाबनि बिबार ओंखारो। नै बेहा फाख्रालाय, बेहा नै, ओमफ्राय बेहा नै नायलाय जि मोजां समायो। माने आङो सेम कालारनि कालेक्ट खालामनो हायासै, फाख्रा सिख्रा जाजोब्बाय। नै अन्थाव बाथाव जि बारनाय समाव नायबाय थाथावथाव नुयो। बेसेबा गोजोनखायो आंथ', नायब्लानो गोजोनो, दुखु दाहा जोबस्रांजोबो लोगोफोर। बेखायनो गायनानै ला बयबो समायनाय बायदि ना। बोथोरजों लोगोसे नै जेब्ला अखा बोथोर रेनि सिजोन, बे समाव बिनि बारनाय सम आरो बिराद मोजां बारखायो। दा आरो बारफुजोबबावाखै, दासो स्टार्ट जाहांदों बारनाया। आरो नै बेवहाय दंबावो लोगोफोर, नै बार बारदों खोलो खोलो, बिबाराबो नै मोसादों। बेयो जाहैबाय मोखोना फुल। सोर मा फुल मिथियो आं बेखौ मिथिया, बेखौ आङो मोखोना फुल होननानै मिथियो। बेबो थाथोंसै दिनैनि ब्लगाव, देनां आरो दानफायनाय जायोब्ला बेबायदि नुफिननाय नङाना। बेखायनो आङो दिनै बेखौबो लाफाबाय। आरोबाव फांसे दंबावो नै अशक फुल। आयै बेथ' जोबोद मोजां बारदों। नै अजन मासे गिदिर गिदिर बारो बारनाय समाव। आयै नै ओरैबो दंबावो, नै गाहायनिफ्रायनो बारदों लोगोफोर। नै नोंथांमोनहाबो गायनानै लाथार, नै बारनाय समाव जि अन्थाव बाथाव। नै मोजाङै नायलाय लोगोफोर, नोंसोरनो आरोबाव खिन्थाफिनबावबाय आङो। दा नै आंना मामिया स्कुलनिफ्राय फैदों, जों न' सिङावनो हाबाखै, माने बिबारखौ नायनानैनो थाबथाबाय आरोना। जों न' सिङाव हाबनो बावलायबाय। नै जि बारफुदों। बेबायदि फुलखौ मानो भिडिअ खालामनो गोसो जाया जानो।
नै न' सिङावनो हाबफैयाखै जों आंनि लांगोनायावनो दंगासिनो दङ दा आरो आं नोंसोरजों शेयार खालामबावगोन बेवहाय दंबावो दाउदै फुल नोंथांमोना नायबावदो नै जि बारदों गोसोआनो सुग्लायजोबो आहा रागा दंब्लाबो बिबारखौ नायब्लानो ना बिबारनि खामानि मावब्लानो माने सुग्लायखायो आरो आंनि गोसोआ बेखायनो आं जोबोद बिबार गायनो मोजां मोनो माने बिबारजों थानो बिबारनि खाथियाव जिरायनानै बायदि बायदि साननो मोजां मोनो आरोना लोगोफोर थारैनो नोंसोरबो बिबारखौ गायनानै ला नै बारनाय समाव जोबोद समायो दिनै नोंसोरनो मोनसे खिथानो सानदों आं लोगोफोर नै आंनिया बेयो जबा फुल नायलाय बेसेबा गिदिर जाबाय जि मोजां बिबार होदों वाव गोजौसिम बेबो अखा बोथोराव जोबोद बारो जि मोजां नै सिरि जानो बायो आङो नायबाय थानो लुगैयो नाथाय सानसेयावनो जोबनानै थाङो आरोना दानि आङो नोंथांमोननो आरोबाव अशक फुलखौ शेयार खालामबावनो नागिरदों दा नोंथांमोना नायलांदो नै फारि फारि नै बेयो गलाब बारदों बेहा गलाबजों नैबे मा होननांगौ बेखौ अरेन्ज बेल' आरो मोननैल' आंना दा नै नोंथांमोना नायदो बेबो दासो बारजेनदों जेब्ला बारफुनाय अब्ला एकदम दमजोबो लारि लारि अशक फुल गोजा आरोना आंनानै एकदम नैबेबो जबा मा कालारनि जागोनथाय बियो गोजा जागोन ना गुफुरथ' जानाय नङा बियो गोजा जागोन ना गेरुवा जागोनथाय नायलांदो नोंथांमोनानो गासिबो लारि लारि नैबावबो मख'ना बिबार दङ नैबे आंनिया मौसुमि बिफां ओमफ्राय नै बेयावबो दङ ओरैबो जेरावबो आरोना बिबारा गाहायनिफ्रायनो बिबार लाबाय नै नायदे लोगोफोर नै गाहायनिफ्रायनो बारबावदों आरो नै गाहायनिफ्रायनो बारदों बेयो मोनसे नोंसोरजों शेयार खालामबावनि दङ नैबे आंनि दिनैसो फार्स्ट बारजेननाय जबा गलाब नाय जि समायना नुखायो दिनै आं जोबोद गोजोनबाय मानो होनबा आं बे कालारखौ फोथांनो हायाखैमोन नै दा देरबाय बियो बोसोरसे जाबाय एबारजों बोसोरसेयाव नै बिबार होबाय बारबैसे बारगोन बेयावलाय बारसे बारनै बारथाम बारब्रै बारबासो बारगोनदां आरो नैबेयावबो लाबाय नै लोगोफोर गाज्रि मोननो नाङा दिनै आंहा न' गैयाब्लाबो नै फुल गायो आङो फुलजोंनो समाय होयो गावनि माने लाइफ स्टाइल आरोना जेरावखि थाया मालाय गायग्राया गायखायो साजायग्राया साजायखायो लोगोफोर दिनै आंहा मा होनो जेबो देलायनाय गैया एकदम रियेल फेस आरो आंनि बे ना क्रिम ना मा जेबो गैया दिनैनि दिनाव थेवबो आङो स्कुलाबो खाथि नालाय हाखु दाखु फिसाजोखौ लायबाय खामानिसो मावदोंमोन आङो सिला सिबस्रांलाबायदोंमोन सानजौबाबो सिबदों मानो होनबा अखा दोमैनाय दिनै सान्दुं गैया ओमफ्राय फैनाय समाव जि बार खोलो खोलो बारबाय दासिमबो न'आव हाबाखै आं फिसाजोनि बेगखौ लानानैनो नोंथांमोनजों आंनि बिबारखौ शेयार खालामनोसै होननानै दिनै खालामनाय जाबाय आरो माथो खालामनो गुरब्लेब्ले महरब्लाबो नोंथांमोनजों आं शेयार खालामबाय दिनै आंनि एसे गायनाय फुलफोरखौ अन्थाइ फैबाय नाय अन्थाइ गोलैबाय जोंनियाव अखाजों लोगोसे अन्थाइ फैफाबाय नै
दा नै आं नोंसोरजों मा होनो आंनि बिबार बारिखौ शेयार खालामबाय थानायनि एसे उनावनो नै जि अखा हादों आरोना बिदि अखा हादों थान्दा मोनबाय आरो दासो अब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन नेनानै था